खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआवहाय आं दिनै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा डियार भिउअर्स, नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो सानगोन बा मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। आरो बेनि सिगां अनजाग्रा माय डियार साबस्क्राइबार्सफोर जेसेबांनाखि दङ, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा, आंखौ सापर्ट खालामग्रा आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दङ, साफ्रामनिसिमबो आङो गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आङो गिबियावनो जासिहरबावबाय। आरो बेजों लोगोसे बे खोथाखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। गिबियावनो नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो शेयार खालामबाय थानो बा नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों रायलायबाय थानो थाखाय आङो गोबांथार समावनो हास्थायो, लुबैयो। नाथाय आंनि सम होनो हायैयावहाय नाथाय आंनि माखासे नागारनो हायै बेफोरबायदि जाहोनफ्रावहाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय भिडिअफोर दिनै लाबोबाय थानो हाया जायो। इनायनो सरि। दिनैबो इसोरा आंनो बे सम सुजुग सुबिदाखौ होदों सासे सारनि कमेन्टनि सायाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, नोंथांमोननो बे समाव आङो बिथां सारा आंनो मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोनजों शेयार खालामनि। आरो बेनि सिगां बेखौनो आङो रायथिनो सानदों। बिथां कमेन्टार सारा आंखौहाय मोनसे रिक्वेस्ट खालामदों जोबनायाव, माने गावनि नामखौहाय मुंख'नो मोना, लानो मोना होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामदों। बेनिखायनो आङो बिथांनि नामखौ लानाय जानाय नंला ना। अब्ला बे समाव खोनासंदो बिथां कमेन्टारा आंनो मा कमेन्ट हरदों, नोंथांमोननो आं फरायनानै खोनासंहोनि। बिथां सारा बेबादि लिरहरदों, सार, साइन्स एन्ड गड भिडिअ लाबो होननानै बुंदों। हठातनो मानो साइन्स आरो इसोर भिडिअ लाबो होननानैहाय बिथाङा बे खोथाखौ आंखौ कमेन्टनि गेजेरजों बुंहरदों। आरो गाहाय सिराव लिरदों, भिडिअ लानानै फै, नाथाय आंनि नाम दाला, इसोरा नोंखौ अनथों। खोनाबायना? गावनि मुंखौ लानो मोना होननानै बुंदों, ओमफ्राय इसोरा नोंखौ अनथों होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांनि नामखौ आं लायाखिसै। आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथां कमेन्टारनि कमेन्टखौ खुब रोखायै खोनाबाय। दा मा रोखोमनि भिडिअ लाबोनांगौमोन बेखौ एसे आङो बारा रोखा रोखा मोननो हायाखै आरोखि ना, बारा क्लियार माने मोननो हायाखै। कमेन्टनि गेजेरजों लिरहरदों बिथाङा, सार, साइन्स आरो गड भिडिअ लाबो, भिडिअ लानानै फै होननानै बेबायदि बुंदों आरोखि। अब्ला बे समाव बिथां कमेन्टार सारखौ आं स्पेसियेलि दिनैनि बे कमेन्ट भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो आंनिफ्राय थेंक इउ आं बिथांखौ जासिहरदों। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आं मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बुहुमाव थांनानै थानाय मानसि माहारि साफ्रोमबो जों दिनै मिथिगौ, जोंहा दिनै सोर दङ? इसोर दङ, जोंनि बिगोमा, बे बुहुमनि बिगोमा, बे बुहुमखौ सोरजिग्रा मानसि, जिब जुनार, बिफां लाइफां ना, अख्रां, हा, दै, बारखौ दाग्रा, सोरजिग्रा इसोर दं होननानै जों दिनै बयबो मिथिनो हायो ना। दा बेखौनो आङो नोंथांमोनजों उइथ माय स्मल नलेज गुसुं बे कमेन्टनि गेजेरजों आङो शेयार खालामनो सानदों। मा इसोर आरो साइन्स ना, इसोर आरो साइन्स, बेवहाय समनि गेजेराव बेबायदि मानसिफोर दङ, साइन्सनि बिजोंजों खारोब्ला इसोरखौ फोथायनो नागिरा, आरो इसोरनि माखासे माबाजों खारोब्ला साइन्सखौ फोथायहैया। दिनै जोंनि गेजेराव बेबायदि दिनै मानसिफोरबो दिनै दङ आरोखि दिनैनि बे बुहुमावहाय। नाथाय
ना साइन्सजों जों गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन मा नोजोर होयो इसोरनि दुआरै खारोब्ला इसोरनि बादै जों नोजोर होयो आरो साइन्सनि दुआरै खारोब्ला जोङो साइन्सनि बादै नोजोर होफ्लाङो दिनैनि बे मुगायाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा स्पेसियेलि आं दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा फोरोंदों आरो जोंनि थियोलजिफ्रा मा फोरोङो गुसुङै फंनैसो नोंथांमोनजों आं बेखौसो दिनै शेयार खालामगोन आरो दिनै जोङो बयबो मिथिगौ इसोर नङाब्ला बे बुहुमाव मोनबो जिनिस दिनै उजियामोन जानाय नङामोन ना बेखौ दिनै जोङो मिथिनो हागौ साइन्सखौ जोङो सिन्था खालामोब्ला नंगौ साइन्सआबो माखासे जिनिसफोरखौ दिहुनदों नाथाय जिउ होनो हायाखै बे बुहुमखौ दिनै सोरजिनो हायाखै होननानै खोथा फंसेयाव आं दिनै बेखौ बुंगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जों ख्रिस्टियानफ्रा ना फोथायो मा रोखोम फोथायो इसोरा बे बुहुमखौ सोरजिदों ना जों बयबो फोथायो जों ख्रिस्टियानफ्राबो फोथायो इसोरा बे बुहुमखौ सोरजिदों ओमफ्राय मा साइन्सआ जोंखौ हेल्प खालामो माखौ इसोरनि सोरजिनाय खामानिफोरखौ मिथिनो थाखाय ना इसोरा बे बुहुमखौ सोरजिबाय बे बुहुमाव थानाय आसरित ना सोमोनांथाव जिनिसफोरखौ इसोरा दिनै सोरजिबाय दा बेखौ मिथिनो थाखाय दिनैनि मुगानि साइन्सफ्रा ना दिनैनि मुगानि साइन्सआ जोंखौ मा खालामो मदद खालामो हेल्प खालामो इसोरनि सोरजिनाय थाखोमानाय बिषयफोरखौ मिथिनो थाखाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बेल' नङा दा बेनिफ्राय मिथिनो हायोदि साइन्स आरो फोथायनायजों गोरोबज्लायै नङा आरो दिनै बेल' नङा नाथाय गावजों गाव मा जाफुंज्लाय होयो साइन्स आरो फोथायनायजों गोरोबज्लायै नङा नाथाय गावजों गाव जाफुंज्लाय होयोसो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे समाव नोंथांमोननिसिम अब्ला आङो मोनसे बाइबेल सिरि गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनो आं सानबाय दा बेखौ मोननो हागोन गितफोरनि 19 बालाबनि 1 सिरि साम्स 19 chapter 19 verse 1 बेवहाय बेबादि बुंदों नख्राङा बेसे रोखायै इसोरनि मावनायखौ दिन्थियो बियो बेसे थालायै बेनि मावनायखौ नुजाहोयो होननानै बुंदों अख्राङा ना बेसे रोखायै इसोरनि मावनायखौ दिन्थियो थिग बियो बेसे थालायै बेनि मावनायखौ नुजाहोयो होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव सोरनि मावनायखौ बे इसोरनि मावनायफोरखौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे अख्राङा बिराद रोखायै इसोरनि मावनायखौ दिन्थियो आरो मा आरो बिराद रोखायै क्लियारै आरोबाव बिराद थालायैनो बेनि मावनायखौ आरो नुजाहोबावो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो नंगौबो आरो बेफोरबायदिखौ साइन्सनि दुआरै जों दिनै मिथिनो हायो माखासे थाखोमानाय बिषयफोरखौ आरो दिनै बेल' नंबावा मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो आं गोसो जाबावदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय थ' बेखौ मोननो हागोन रमनि 1 बालाबनि 20 सिरि रमान चैप्टार 1 verse 20 बेवहाय बेबायदि लिरदों बिनि नुनो मोनै आखलफोर बिनि जोबनो गैयै बोलो आरो बियो नंथारगौ इसोर होननानै बेखौ इसोरा संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो मानसिफ्रा बिनि दानाय मुवाफोरजों रोखा रोखा मिथिनो मोनो बेनिखाय बे मानसिफोरहा खारग'नायनि राहा गैया होननानै रमावहाय बेबायदि लिरजादों माब्रैहाय बिनि नुनो मोनै आखलफोर सोरनि बे इसोरनि बिनि जोबनो गैयै बोलो सोरनि बे इसोरनि आरो बियो नंथारगौ इसोर होननानै बेखौ इसोरा संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो मानसिफ्रा बिनि दानाय मुवाफोरखौ रोखा रोखा मिथिनो मोना बेनिखाय बे मानसिफोरहा खारग'नायनि राहा गैया होननानै बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेल सिरिफ्रा दिनै बेखौ जोंनो मिथिहोयो मोनदां होयो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा दिनैनि बे बुहुमावहाय आरोखि ना
दिनैनि बे बुहुमावहाय मा जे इसोरनि सोरजिनाय हाबाफोरखौ जे इसोरनि सोरजिनाय जिनिस मुवाफोरखौ मा साइन्सआ मा खालामो संदानो ना इनभेस्टिगेट खालामो आरो दिनै बेल' नङा अबजारभेसन दिनै खालामो अबजार्भ खालामो गोसो होनायजों दिनै नायो आरो टेस्ट खालामो बा टेस्टिं खालामो आरो बायदि बायदि दिनै खालामो दिनैनि बे बुहुमाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरनि सोमोनांथाव महिमानि सोरजिनाय दानाय लुनायफोरखौ दिनै साइन्सआ टेस्टिं खालामो whether it is true or not अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा जेरै why do we exist जों मानो थांनानै दं बेखौबो दिनै साइन्सआ प्रुभ खालामो इसोरा दिनै जोंखौ सोरजिबाय बे बुहुमखौ दिनै सोरजिबाय ओमफ्राय जों बे बुहुमाव मानो दिनै थांनानै दं मानसि हारिया ना उजिबाय थायो थैलांबाय थायो मा खारन जाहोना मा बेखौ दिनै मिथिहोयो आरो दिनै बेल' नङा जोंनि उद्देश्य थांखिया मा बेखौबो दिनै साइन्सआ प्रुभ खालामो आरो दिनै बेल' नङा इसोरा सोर बेखौबो दिनै जोङो मिथिनो हायो आरो दिनै बेल' नङा साइन्सनि दुवारै राइट एन्ड रं बेफोरखौबो दिनै जोङो मा संदाननो हायो मिथिनो हायो आरो गोबांथार दिनै बायदि बायदि दिनै दंबावो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों साइन्स आरो इसोर ना गडनि भिडिअ लाबो होननानै बुंनायखाय बे बाथ्राफोरनि गेजेरजों बिथांनि कमेन्टनि सायाव दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों आरोखि बेखौनो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामदों आरो दिनै बेल' नंबावा जोंहा आगुनि गोबांथार दिनै साइन्टिस्टफोर दङ माखासे साइन्टिस्टफ्रा इसोर खुलुमग्राखामोन माखासे साइन्टिस्टफ्रा इसोर गिग्राखा दिनैनि मुगायावबो बेबायदि साइन्टिस्टफोर दङ इसोरखौ दिनै मानियो सनमान होयो गियो खुलुमो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा नोंथांमोननिसिम माखासे साइन्टिस्टफोरनि नामफोरखौ दिनै आङो लानो सानदों जाय बिथांमोना इसोरखौ बिराद गियोमोन बिथांमोननि नामानो जाहैबाय आइजाक निउटन जन्स केपलार जर्ज मेन्डेल आरो बिदिनो गोबांथार दिनै साइन्टिस्टफोर दिनै दङ जे बिथांमोना इसोरखौ गियो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जोबनायावहाय जों ख्रिस्टियानफ्रा नुनो मोनोदि बा मिथिनो मोनोदि साइन्सआ इसोर सोरजिनायखौ स्टाडि खालामो बा स्टाडि खालामग्रा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा बे बुहुमखौ जोबनो गैयै महिमाजों सोमोनांथाव जिनिस मुवाफोरजों सोरजिनानै गालांबाय आरो बे इसोर सोरजिनायखौ साइन्सआ मा खालामो स्टाडि खालामो आरो मोनदांहोयो मिथिहोयो आरो नाथाय सोरबा सोरबा मानसिफ्रा आलदा आलदासो दिनै सानो आरोखि ना साइन्सजों इसोरजोंखौ आलदा आलदा होननानै सानो नाथाय दिनै बियो नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जों दिनै बयबो मिथिगौ बे बुहुमखौ सोरजिग्रा बे बुहुमाव थानाय दाउसिन दाउला जिब जुनारखौ सोरजिग्रा सासे दङ इसोर जेखौ साइन्सआ दिनै सोरजिनो हाया खालामनो हाया नाथाय साइन्सआ जों दिनै बेखौ मिथिनो मोनो साइन्सआ इसोर सोरजिनायखौ स्टाडि खालामग्रा आरो बिथांमोननि दुवारैनो माखासे थाखोमानाय जिनिसफोरखौ जों दिनै मिथिनो हायो दिनै बेफोरनो आरोखि थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बिथां कमेन्टार सारनि कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे जिनिसखौ मिथिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय